लांनायजों बरायगोन जों गासैबो आखाइ खबनानै होगोन जोङो सारनो जोंनियाव सम गैयाब्लाबो जों एसे सम होनो नागिरदों बेनिखायनो सारनो जों गुसुं सम होनो सारा बे समाव बे समखौ लानो हागोन आं गुरै खावलायनाय जाबाय जोंनि मण्डलिनि बिदा फंबायफ्रा प्रभुनि जि अननाय जि सिबिनाय जि अनुग्रह जि आशीर्बाद बेवहाय मोजाङै दं आरो लासैनो दावगाबोबाय थादों बेखाय जों बिबिसिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ थारैनो बाख्नायनांगोन सिबिनांगोन साबायखर होनांगोन जे 300निख्रुइबो बांसिन गिर्जाफोरखौ बिथांमोना मोजाङैनो जोथोन लाबोबाय थादों बायदिसिना हेंथा जायो बायदिसिना बदनामबो मोनो बिथांमोना अब्लाबो जोंनि मण्डलफोरखौ खौसेयै गोख्रोङै लाखिबोनो हादों आरो बेनिखायनो दिनै जोंनि दखराफ्रा गोख्रोङैनो दं दिनै बे हाबाफारियाव जास्ट मोनसेल' बाथ्रा आं खावलायनो सानदों बेखि आथिखालनि जिथु मुगा बेयो जोंनि यां सेक्सनफोरनि थाखाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एसे गिथावथाव सम जोंनि उन्दै उन्दै जौगाफुनाय गथ'फोरनि थाखाय मोनसे गिथावथाव सम गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मिसलिड जालांगासिनो दं ख्रिस्टियान फोथायनायनिफ्राय इसोरनिफ्राय गोजान जालांगासिनो दं आरो बेखायनो जोंहा बे खैफोदनिफ्राय बासायनोब्ला जों गासैबो बिबानखौलाय बानदों जों डिबिसि हिसाबै बानदों जोंनि दखरानि दैदेनगिरिफोर बिबान बानदों जोंनि लाइमोनखौ बोरै मोजाङै बासायनो हागोन मोजाङै लाखिनो हागोन मोजाङै जौगाहोनो हागोन जोंनि समाजफ्रावबो जोंनि गामिफ्रावबो जोंनि गिर्जाफ्रावबो नोजोर होदों जोथोन लादों जोंनि बिभिन्न दल संगठन जेरै दुलाराय बर' फरायसा थाबाय आरो बिदिनो गुबुन गुबुन फसंथानफोर बिथांमोनाबो बेखौ जोथोन लाखिदों नाजाबोदों आरो गोबांखौनो जों बेबायदि नस्थ' जालांबाय बासायनो हादों बे गासैबो माबानि बयनिख्रुइ देरसिन बिबान मावनो गोनांफ्रानो जाबाय जोंहा बिमा बिफानि सायाव गावनि गथ' गथायखौ उन जोलैखौ जों मोजां गोजौ थाखोथिं लांनोब्ला अन्तत इसोरनिफ्राय गोजान जानायखौ जों होबथानो जोंहा बांसिन बिबाना बिमा बिफाफोरनि आखायाव दं बेखौ जों खावलायदों बेबायदि जथुम्मानि गेजेरजों नोंथांमोना बेयाव बिमाफोरा जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लायो जों माथ्र गुबुनफोरनि बांसिन सोनारो सोरखौबा पास्टरखौ खावलायो जाहा गथ'आ नस्थ' जाबाय बेखौ नोजोर होदो बुजायदो जोंनि बाबा संगठनखौसो खावलायो जे आंनि गथ'आ नस्थ' जाबाय बेबायदि जाबाय बेखौ बुजायदो खावलायदो बेखौ मोजां लाबोनो नाजादो बिथांमोनाबो मावगोन खिन्थु बयनिख्रुइबो बांसिन बिबानानो जा बिमा बिफानो बेनिखायनो बिमा बिफाया जुदि मोजां खालामनो हादों गथ'फोरनि थाखाय बेनिखायनो जों साफ्रोमबो बिमा बिफाया बे खोथाखौ गोसोआव लाखिनो जाहाथे गाव गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लायो जोंनि समाजा दावगानांगोन आरो दावगानांगौब्ला जोंनि गथ' गथायखौ मोजां लामाजों दिन्थिलांनो मोजां सोलोंथाइ होनांगोन मोजां गियान होनांगोन आरो मोजाङै जों दैदेनलांनांगोन बेखाय जोंनि बिमा बिफाफोरनो बेखौनो खावलायो जों बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया गावनि गथ'खौ जोथोन लानो हायोब्ला जोंनि समाजा दावगालांगोन सोलोंथाइया दावगागोन गुबुन गुबुन बिथिङाव दावगागोन आरो अब्लानो जोंनि मन्दिरफ्रा गोख्रों जागोन बेनि थाखाय जों अरायबो आफा इसोरनि खाथियावबो नाजानांगोन आफा इसोरखौबो जों फोथायनांगोन खारन जों मानसि हिसाबै जेसेबां नाजाबाबो हास्थायबाबो मावबाबो आफा इसोरा जोंखौ जुदि बोर होआ आशीर्बाद होआ अब्ला जोंनि मावनाय नाजानायफ्रा फेलें जागोन बेखौ इसोरनि सायाव फोथायनानै इसोरनि अननायनि सायाव गोख्रोङै नांथाबना थानानै जों जाहाथे गावनि न'खरफोरखौ गावनि समाजखौ गावनि मण्डलिखौ जों मोजाङै जाहाथे दैदेननो हेफाजाब लायो बेनिखाय जों साफ्रोमबो नाजानो आं आसा खालामदों नोंथांमोना बे गासै बिथिंखौ नोजोर होना खामानि मावलांगासिनो दं गोबां बाथ्राफोरनि सानाखै आफा इसोरजों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों जोंनि मण्डलिफोरखौ जोंनि न'खरफोरखौ जोंनि बिबिसिखौ आरो बिबिसिनि दैदेनगिरिखौ जाहाथे साफ्रोमखौ बोर होथों बेखौनो हास्थायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।